हामबाय जत मेडिया रंग न तामखाय चिनी आमा बासुंती पूजा न चिनी हरिन्द्र सरदार अंगनवाड़ी केन्द्र जों संसावै आबाद खायमा बागै हा सागाव फुनो खमा बागै साइमायानो मान्दिमा बागै तामखाय जों कायसा आमा बासुंती पूजा न नारगलायखा जे मुक्ता चंद्र जय कृष्ण हरिनाथ सरदार नि कायसा अंगनवाड़ी केन्द्र जों और 29 तारिख निसिमी 1 तारिख जति मेला आंनाय 3 दिन दंबो अ मेलाबो टाकुकटाय बुकुक संनो जत फाय माजा फायना बागै हाबाय खबायनो पूजा कमिटि नि गै कबक जागो गै नंनि बागै जतनो सेप दंगो दुकान दिनानि बागै जों स्टल तां दिजा नंनि दुकान दं नि बागै कोनो रांग मुसाफोर नांगला नर फायै दुकान दि थांमान ताई अ पूजा समय सीमा तंनाय हरनि 11टा जरते जों आबोखाय नारक जाखा टाकलायसे पुइला प्रथम खायमाबा जों लास्ट चिनी कायसा दशमिक दिन कायसा जों प्रोग्राम नारक जाखा चिनी इंयाखा अर्केस्ट्रा पनंनाय इंयाखा सुपार स्टार पनंनाय जेबा कायसाले जों नारका नोंनि बासुंती पूजा खालायजाक माने बो मतायनो उपलक्षे बो हाके खालायजाका जों बासुंती मताय खालायजाक मखाय चिनी आगि व जों राजा नामल जे शिव चिनी राजा नग मताय खायमानि आमा दुर्गा पूजा न हन्दा जों आबनो नारगैनो दाबो अ मतायनो जों खायफिनाय हिनै संसारफिनाय हिनै जों नारगनान बागै अ पूजानो जों चेकजा ते कायसा केकर जों मा दामरा मताय फेर हे बसि जाक न का दामरा मतायले बो हाके अ जगबो एक लोगि दावान सुनि संसार जाकने बो एक लोगि न गाय बो बिनि टिफांबाय न अरं नाय जे दामरा मताय मानाय जे कायसा बिनि पुजारी जे बिनि उपलक्षे तिना मतायने बन खायनाय बन जत किछु बुक बाली बन खायनाय बिनि उपलक्षे तिन नोंनो जखै कीर्तन तै मेला खालायजाक कीर्तन तै मेला खालायजाक कायसा नोंसों अ पांडा अंके जे ओ जे मेला संसार जाक माने अबो कांगा ताकलाय बिसि कायसा सिमेदा खायजाकनाय नाव बनि उलबो खायनाय बिसि रबो बदबो लायथानानै अबाय बांसो जों फायनाय बिसि नाबो हायना खायथानाय तामफोर जों ताकलायनसि मिथिग जाका दामरा मताय जे मा दामरा मताय हिनि हिंसाक माने अमो बाहायके मांका इमांगो दा कायसा फायजाक ना बो बाहायके नोंनु खाचे अमो कुइला आं मा दामरा मताय मामा निंकां काय एमं तिबो साजा गया थावा ता ला को खाय नांगाबन जिउ कोइ बो आनक जाक फायो आन नगा बाहाय निता आचमसा पेपलाय फायो के ननो कुनो माने आंगो बाहाय मताय अ बाहाय कुनो बाहाय रगला सद साजाका वासेपन अब हायतो साजा गयाको अब हायता नोंखागे कि कोनो मतायनो पुजि उइ अब हायके साल कलब रख जाका बाहाय ए आगि मानो नां पुजि दं मातिफोर सरि न मन्दिर खाय तांगै पुजि दं ता मानो आमपरे मानो पुजि दं यागलो मा दामरा मताय आनि नग नगजा फायता आमफाय ताबुक मादामरा मतायला काय बिसर रब नगजा फायका नि न आजा ताबुक जा आनुरो मा हापाय मनिंकां का 10 जन नातो आबो निनि साल बिसर त पैसा खाय माने बिसिंगो अबहाय चमत्कार नगजाक नानि खाय बिसर रमैनो पुसुइ दं माने आं जे अब मानो पुजि दं मानि एमने मालो खा एमने 15 गाथर बचन मत नंखा ओ जे दामरा मताय रग जे नगजाक फाय माने बंनिले बुमुं रग तो दं जेमन ताबुक चौदह देवता बा चिबरी मताय दे बुमुं रग दं बायो बुरा सा कर को बाहर बुमुं दं अबले बुमुं रग दं अब ब मा आनो सामंकाय मा नि सामंकाय मा सा मा आनो साका मा दामरा मताय नानो साका ता बाहाय तामा आरो चिबरी मताय जे बखरो कायसा बेरा जाक बंनि जतनि न मताय बुमुं दं बायो सुब्राय को बाहाय रग बुमुं दं को बनले बुमुं रग तो दं बाहाय अब नि बुमुं गलटेस कायसा के अब लखि अब अमतै अब बाहाय के 10 तानि बिसिंग तो दं 10 तानि बिसिंग तो बर आनो त्रिक खाय सानाय हम हाय साता कायसा ताबुक सुदर तिंकां का मा दामरा मताय कायसा साग्राम